बिसानि लाइजामखौ नेवसिगारदों मनीषा। मनीषनि हेंथायै बिसानि गोख्रों राहा। बर'नि आर्टिस्टफोरखौबो लांनानै जाहाथे बिथाङा खामानि मावहैया। बिसाजों सोमोन्दो थानाय महरगिरिफ्रा थिखानाय सम गैयिसिम बाहागो लानो मोना आर सानजारां एबा मनीषनि प्रडाक्शनाव। बावैसो सान सिगां टमी आरो मनीषनि मोनसे देहायारि सोमोन्दोनि भिडिअ'आ समाजारि बिजोङाव भाइरेल जादोंमोन। बे भिडिअ' भाइरेल जानाय जाथायखौ लानानैनो मनीषनि बिमाया मिरु बिसानिसिम गांसे लाइजाम हरदोंमोन। बे लाइजामखौ मान होनानै मिरु बिसाया सावरायनो थाखाय मनीषनो लाइजाम हरदोंमोनब्लाबो नाथाय मनीषा बेनि जेबो फिननाय हराखैमोन आरो शनिबारखालि गुवाहाटीआव बिसाजों सावरायनायावबो बाहागो लायाखैमोन। जायनि जाउनाव मिरु बिसाया दुखु मोननाय फोरमायो आरो गोख्रों राहा लायो। बे थांखि बायदियै बिसानि मोनफ्रोमबो आयदानि महरगिरिफोरखौनो आर सानजारां एन्टारटेनमेन्ट एबा मनीष प्रडाक्शननिफ्राय थिखानाय सम गैयिसिम गोजानाव थानो खावलायदों। मख'जाथावदि बे सावरायनायाव मिरु बिसानि आफादगिरि नेरसोन बर', गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर', सपन कुमार ब्रह्म, पंकज लाहारी, जेसास केरखातारि आरो गुवाहाटी जिल्ला बिसानि आफादगिरि कनकसा बर', नेहाथारि बकुल मुसाहारि आरो गोबां बिसानि सोद्रोमाफ्रा नुजाथिदोंमोन। गुवाहाटी जिल्ला बिसानि हेफाजाबाव मिरु बिसानि मोनसे हरखाब बुथुमनाय मेल जानानै दङ। बे मेलावहाय जोङो मोनसे आयदा लानानै सावरायनाय जादोंमोन। बे आयदायानो जाबाय आर सानजारां प्रडाक्शननि प्रपाइटर मनीष स्वर्गियारिनि बिथांनि सायाव रायज्लायनाय, बिथांनि सायाव जोङो थांखि लानाय। नाथाय बिथांखौ जों लिंहरनाय जादोंमोन लेखा होनानै, बिथाङा सफैनो हायाखिसै। जों बे सफैयैनि थाखाय जिहेतु जों बिसाया बिथांखौ मान सनमान खालामनानै जों लिंहरदोंमोन, जोंखौ मान सनमान खालामाखिसै। जों दुखु फोरमायबाय, बिथांनिसिम जों दुखु फोरमायनायखौ हरबाय। दा हक जोंनि बिसायाव जा रुल्स दं, जा प्रिन्सिपल दं, जा माने सिस्टेम दं, बे हिसाबैसो बिसाया दिनै माहारिनि गेजेरावहाय सावथुन मुलुगाव खामानि मावनो थाखाय मोनसे आफाद हिसाबै जादों। दा बेखायनो बे आफादनि थांखिनि गेजेरजों जायखिजाया प्रडिउसारानो जाया मानो, आर्टिस्टआनो जाया मानो, जा प्रडाक्शनफ्रानो फैया मानो, बे प्रडाक्शनफ्रावहाय जोंनि बिसानि सोमोन्दैजों गैजायै बा अरजाथावै बायदिसिना खामानिफोर जायोबा बेखौहाय रायज्लायोबा बेखौ जोङो इनिसियेटिभ लायो। दा थिग बिदिनो मनीष स्वर्गियारि बिथांनि बे आर सानजारां प्रडाक्शननि गेजेरजों माखासे समाजाव अरजाथावै खोथा बाथ्राफ्रा बेरखांनायनि थाखायनो बिथांखौ स्पेसिफिक मोनसे साबजेक्ट लानानै बिथांनि सायाव रायज्लायदोंमोन। नाथाय बिथाङा नुजाथिफैनो हायाखै। बेखायनो जों बिथांखौ जों बिसानिफ्राय मोनसे डिसिसन जों होनाय जाबाय। बिथांनि आर सानजारां प्रडाक्शनाव आरो लोगोसे बिथांनि जेसेबांखिनि खामानि थागोन सावथुन मुलुगनि थाखाय, जोंनि बिसायाव थानाय सोमोन्दो थानाय जायफोर आर्टिस्टफोर, महरगिरिफोर, बिथांमोना बे प्रडाक्शनाव जुदि बाहागो लायोबा जोंनि बिसानिफ्राय स्पेसियेलि बिथांमोनखौ जोङो इनिसियेटिभ लानाय जागोन बा बिथांमोनखौ जोङो बेबादि थागिदा होनाय जागोन। आरो दिनैनिफ्राय जों क्लियार खालामनानै होबाय बे प्रडाक्शनाव आर सानजारां प्रडाक्शन मनीष स्वर्गियारिनि माने प्रडाक्शनावहाय जाहाथे जोंनि महरगिरिफ्रा बाहागो लानो मोना, बेखौ जोङो जोंनि बिसानिफ्राय क्लियार खालामनानै होनाय जाबाय। उनफ्रावबो गुबुन गुबुन प्रडाक्शनफ्रावहायबो जानोबो हागौ सोरबा हारसा माने रावजों बिथाङा प्रडाक्शन माने बनायनोबो हागौ बा गुबुन गुबुन माने हारि माहारिनि प्रडाक्शनफोर बानायनो हागौ। बिसानिफ्रायनो बर'नि आर्टिस्टफोरखौनो लांनानै जाहाथे बिथाङा खामानि मावहैया, बेनि थाखायबो आर्टिस्टफोरखौ जोङो गुरैयै खावलायहरबाय बा रोखायै जों क्लियार खालामनानै होनाय जाबाय। जाहाथे बिथांनि प्रडाक्शनाव एनि प्रडाक्शन खुनु रिप्रेजेन्टेसन खालामा, मदद खालामा, बेनि थाखाय जों खावलायहरबाय। आरो जोबनायथिं जोङो जिल्ला माने बिसाखौबो जोङो खावलायगोन जों बिसानिफ्राय, जिहेतु गुवाहाटी मोनसे सिटि, बेवहायनो गासैबो खामानिया मावनो हायो, बेवहायनो खामानि मावनो थाखाय खाबुबो दङ। बे हिसाबै जोंनि महरगिरिफ्रा बे गुवाहाटीयावनो फैनानै गुबुन गुबुन प्रडाक्शनफोरबो खालामफैयो, जिहेतु फेसिलिटि थाखानाय हिसाबै। दा बेखायनो जा माने प्रडाक्शन खालामा मानो जोंनि बर' सावथुनजों सोमोन्दो लाखिनानै जा खामानि मावफैया मानो, जुदि मावफैयोब्ला जोंनि आर्टिस्टफ्रा अन्तत' जिल्लानि माने बिबानगिरि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों जाहाथे रिलेसन लाखिलायनानै खामानि मावो, अब्लाना साबसिन जायो आरो जोंनि बिसाजों सोमोन्दो थानाय मोजां खामानि जागोन होननानै आं सानो। दा बेबादि परिबेकखौ जोंनि माबाखौ माने समखौ जाहाथे लाना फैनो हायो, आं जिल्ला माने आफादखौ गुरैयै खावलायहरबाय। जोबनायथिं बेखौनो आं खावलायनो लुबैबाय, जोंनि मोनफा मोनफा खामानिफ्रा बेबादि थायो। सोरबा ससियेल मिडियायावहाय दिनैनिफ्राय हयथ' गोबां खोथाखौ बेरखांहोयो जे जोंनि बिसानि सायावबो माने गाज्रि माने बुंथिफोरखौहाय होनाय जायो। जोंहा बुंनांगौ खोथा गैया, मोजांखौ बुंनायाव जों जेब्लायबो बिथांमोनखौ जों साबायखर बावगोन, गनायगोन। खिन्थु गाज्रिखौ जुदि बुङोब्ला
जोंबो जों सावरायलायनो गोनां मोनसे माने हाबाफारिया थायो बिसानि गेजेरजों दा बेखायनो जोंनियावबो गोरोन्थि थानो हागौ निस्सय बिसानि गेजेरावहाय गोरोन्थि थानायफोरखौ जाहाथे जोंनि माहारिनि जेसेबांखिनि हारिमुखौ मोजां मोनग्रा मानसि सुबुंफोर बा बे बिसाजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबाय थाग्रा सुबुंफोर जोंखौ मदद होग्रा सुबुंफोर बिथांमोना जाहाथे जोङो मोजांखौ खामानि मावनो थाखाय सुबुरुन होयो थुलुंगा होयो आसि देखायनानै होयो जोङो बे माखासे माहारियाव गेना गोरोन्थि थानाय बा बिसायाव जोंनि मावनो गोनां माखासे थाबावनाय हाबाफारि जाहाथे जों मोजां रोखोमै खामानि मावनो हायो बेनि थाखाय जोङो गुबैयै माहारिखौनो जों खावलायबाय आरो जोबनायथिं आं बेखौबो दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंनायनि थाखाय साबायखर बावनानै बे बुंफोरथि होनायखौ निउस डेस्क इनसाइड एनि बर'